ओमफ्राय लोगोफोर दिनै फ्राइडेनि हर आरो इयाव रायजो राजाफ्रा फिथा बानायो मा बानायो नोंथांमोननो एसे देखायबाय आङो ओमफ्राय दिनै जाथि जदों नालाय जोंनिथिं निया इखौनो नोंथांमोन देखायबाय आरो गुबुनथिं गुबुन जानो हानाय जोंनिथिं इदि आरो लोगोफोर हरसेया थागोन दा रायजो राजाफ्रा हर जाबाय ओमफ्राय गाबोन सनिबार फुङावनो लांगोन आरो इसोरो लांनानै गाबोन नारजि एवगारगोन ओमफ्राय गाबोन मा देखा जागोन इखौ आं नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां देखायनोसै हेलो लोगोफोर नमस्ते खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय लोगोफोर बहुत दिननि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरो लोगोफोर आङो ओमफ्राय भिडिअबो लाबोनाय जाथाराखैमोन लोगोफोर टाइमफोराबो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दा जोंहा माने दहाबो थांबाय कासबो थांबाय आरो माला थांनाय होनोब्ला दाखालि सनिबारै दहा थांबाय ओमफ्राय रबिबारै कास थांबाय दिनैथ' समबार ओमफ्राय भिडिअखौ आं दिनैसो बानायदों लोगोफोर ओमफ्राय जोंनियाव बोरै जायो इखौनो नोंथांमोना देखायनो होननानै आं लाबाय आरो एसे नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला जोंनियाव बोरै सोलियो बिखौ देखायगोन आं नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय सासेया लक्ष्मिता बिथाङाबो इउटुब चेनेल दङ बिथाङा सोंबाय थादोंमोन आरो माने जोंमा स्वर्गियारि नामा जोंमा नामा होननानै औ आब' आंखौ मेसेजावबो खोन्थाखादोंमोन खेबनै भिडिअ होबाय आं भिडिअ खेबनैयावबो नोंथाङा सोंबाय ओमफ्राय सोंनायनि थाखाय खोन्थाबाय गावसोरबो फरायोमोननो ओमफ्राय आंनिसाय मोनसे गिदिर फरायोमोन नालाय इसोरो ओमफ्राय मोनसेना ओमफ्राय आंनि हासबेन्डनिसाय फिसा फरायोमोन आरो गेजेरमोन आरो बेनोसै नोंथाङाथ' नुनानै सिनायखादों जानो हागोन मुंखौबो आं खोन्थादोंमोन होननानै थेवबो दिनै खोन्थाफिनबाय आं नोंथांनो नंगौ जोंमा स्वर्गियारियानो ओमफ्राय नोंसोरजों फरायनायानो आरो लोगोफोर आब' बिदिब्ला नायलांबानो जाबाय नोंथांमोना जोंनियाव बोरै सोलियो बेखौ देखायगोन आं ओमफ्राय नैबे दिनै सान माबा सेटारडे आरो लोगोफोर सेटारडेनि फुङाव नारजि सारजि जाखांबाय मानसिफोरा स्र' जाबाय जानानै न' लिरस्रांबाय लिरस्रांनानै दिनै माबाबाय आरो मा होनो दिनै जोंनिया दहा आरो लोगोफोर सानथाम बिबार बावो साननै ओंखाम बावो बेनिफ्राय अखानायै साननै ओंखाम बावनायनि हराव गियाथि जबाय अखानायै दहा आरो लोगोफोर जोंनिया इदिनो सानबा हौवाफोरनिया ओमफ्राय हिन्जावफोरनिया सप्तासे आरो ओरैनो थैनायदो लाबदोथ' एसे माबायानो जायो 6 दिन 7 दिनानो जायो ओमफ्राय ओरैनो बावनाय आन्थाया सानबा आरो लोगोफोर जोंनिया गुबुनथिं गुबुन जानो हानाय जोंनिया सानबा बावो ओमफ्राय दा नै मन्त्र खनबाय थादो इसुं बावखांबाय जोंनिया हांख्राय हरनाय आर'जखौ बे दुखुथिया फिसा आरो बे दुखुथिया न'खरा बावनो होनाय नैबे गोथार गथायखौ आदों लादो आरो बे दुखुथिया न'खरनिफ्राय रुंसारि रुंसारि जोंमा स्वर्गियारि जिउमाखौ नोंनि रायजो सोरगोफुरियाव आलो गोजोनै थानो थाखाय जायगा होदो हे आफा इसोर बाथौ थांना थानायाव नै जोंमा स्वर्गियारिया मावफुंनाय जाय दुखु गेना गोरोन्थि पाप धोनफोरनि निमाहा बिनानै नों आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों नों आफा इसोरा नै दुखुथिया फिसानि आर'ज गाबनो खोनासंहरदों आरो बे दुखुथिया फिसानि फिसाय रुंसारि जोंमा स्वर्गियारिनि जिउमाखौ नोंनि रायजो सोरगोआव आलो गोजोनै थानो थाखाय जायगा नै रुंसारि जोंमा स्वर्गियारि दिनै नोंनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै मोदाय हारिखौ थाहैनो हानाय बायदि राहा लामा खालामना होनो होननानै दिनै नोंनि थालांनाय दुखुथिया बिसिया आरो नोंनि बिमा बिफाफोरा ज' जानानै बाय बाहागिया ज' जानानै नोंनि नामै दिनै दाहा गारनाय फोरबो खुंदों बे दाहा गारनाय फोरबो समाव नोंनि इसोरनि सेराव लाइजाम सोंथि बुनानै गय जरा फाथै आरो नोंनि सेराव जानो हानाय थानो हानाय
बाय हाजार दायखौ खिनि माहागिनानै नोंखो आरज गाबख'दों हे रुंसारि जुमा नों जुदि सोरखौ मोनैबा सोरनिफ्राय आंनिफ्राय नोंनि दुखुथिया बिदिनि आरज गाबनि खोनासंहरदों नोंनि दुखुथिया बिदिया न'खरनि बयनिबो जानाय बावनो हानाय नैबे गोथार बाथौखौ आजावनानै जानांदों दहाय रुंसारि जुमा नों जाबायदि हारसिं हारसिं दैलांदों थिग बिदिनो नों हारसिङैनो ओमफ्राय लोगोफोर दा आरज गाबबाय आरो जोंनिया ओमफ्राय आरजखौ एसे देखायना बांद्राय देखायनो हाया देखायबा भिडिअ गोलाव जायो दानिया जाबाय दानसारनाय हाबा आरो आरज जोब्बाय लोगोफोर जोंनिया दा दानसारनाय बेयाव माइरं बिदि होनानै दानसारो आरो होनानै लांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि लास्ट हाबाफारिया बेनो आरो माला गाननाय जोमाय बस'नाय होनो जोंनियाव जौ बस'नाय माने गोथैनो थाखाय जौ संदोंमोन नालाय बेखौ दिनै बुरैफ्रा माबागोन आरो मा होनो सिरनानै लोंगोन बयनोबो होगोन ओमफ्राय मा खालामो आंबो दिनैसो मोजां नुदों नायनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि थाखाय रायजोफोरखौ जेबो जाहोनाय खालामाखै आरो लोगोफोर साहा गाजि मिथाइ इजोंनो खेदायबाय ओमफ्राय जों गाबोन रुबिबार नालाय गाबोन लाखाबाय गासिबो थाब लानो हाबा मोजां होननानै माने न'खरफोराबो एसे स्रां मोनो नालाय मायबा थानाय बायदि मोनो दुखुआ जोबि बायदि मोनो ओमफ्राय दुखुफोरा जोबस्रांथों होननानै जोंफोरो थाबनो लाखाबाय आरो गाबोन रबिबाराव जानाय लोंनाय गासिबो जागोन बेखौ देखायनो हायो ना हाया आङो देखायनोथ' हानाय नङा बायदि मोनदों खामानि गोसाबो जायो नालाय दिनैनि हाबाफारिखौ जि हायो एसे देखायलांबाय लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ नायनानै बुजि मोनदों जानो हागौ ओरैनोथ' दुखुआ दानो जोबजाया थेवबो एसे स्रां मोनो आरो गोसोफोरखौ जेनेबा दहा गासफोरखौ खेराइहरनो हाबा बेनिखायनो जोङो सानै हयै लाबाय थाबनो फोजोबनि होननानै बिसियाबो एसे सान्थि मोनथोंसै मावखुरगोजाहाय सिननाय मानसिफ्रासो लोंदों सौथिसिगोनदां जोंनियासो ओमफ्राय दा लास्टाव नै दिरुं खाना दोनो इसोरो इखौ बस'योनो आरो लोगोफोर इनो जाबाय माला गाननाय दिरुं बस'नाय होनोनो दिनैसो आंबो मोजां नुदों लोगोफोर नायफेरनाय जायाखै नालाय आरो बेलेगाव नुसनाखैबो इदि ओमफ्राय